BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया साननैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमोद बर' सारखो फंसे बाथ्रा बुंदोंमोन। दे प्रमोद बर'आ एनडिएफनि कालेक्टर होननानै बुंदोंमोन, फैसा कालेक्टर होननानै बुंदोंमोन। बेखौ आङो सोंनो नागिरो हाग्रामाखौ, प्रमोद बर'आ एनडिएफनि जेबो कालेक्टर नङा, किन्तु नों बिएलटिनि कालेक्टरनि बिफामोन। नों सेंग्राफोरखौ फैसा कालेक्ट खालामनो होयोमोन, सेंग्राफोरा फैसा कालेक्ट खालामनानै नोंनो हरोमोन। अब्ला कालेक्टरा सोर जाखो? प्रमोद बर' ना नों हाग्रामा महिलारिया? बेनिखायनो आङो गासै रायजोफोरनो फोरमायनो नागिरो जे प्रमोद बर' बिथाङा एनडिएफनि जेबो कालेक्टर नङा, नाथाय हाग्रामा महिलारियासो कालेक्टरनिबो सायावमोन, कालेक्टरनि बिफामोन। मानो होनोब्ला बिएलटिनि गासै फैसा कालेक्शना बै हाग्रामा महिलारिनाव थाङोमोन। आरो फंसे बाथ्रा बुंदों, क'क्राझाराव साल दंफांनि बिजनेस खालामगासिनो दङ प्रमोद बर' बिथांखौ होननानै। कुनु साल दंफांनि बिजनेस प्रमोद बर' बिथाङा खालामाखै। साल दंफांनि बिजनेसखौ सोर खालामगासिनो दङ? गावसोरसो। फरेस्ट मिनिस्टारा सोरमोन? प्रमिला रानी ब्रह्मसोमोन। बिटिसि सरकारा सोर सालायगासिनो दङ? हाग्रामा महिलारियासो सालायगासिनो दङ। इयाव प्रमोद बर'आथ' सालायाखै। पावाराथ' गासैबो गावसोरनि। अब्ला साल दंफांखौ सोर दानफायनानै बिजनेस खालामगासिनो दङ? हाग्रामानि दैदेननायानो, प्रमिला रानी ब्रह्मनि दैदेननायानो। बेनिखायनो आङो क'क्राझार लकसभा समस्तिनि गासै बर' रायजो राजाफोरखौ फिन गुरैयै खावलायो, नोंथांमोना जाहाथे रावबो बिपिएफनो भट होनो नाङा। बिपिएफनो भट होयोब्ला जों बर'फ्रा जोबोर खैफोदाव गोलैगोन। हाग्रामाया दिनै बड'लेण्ड नाङा होननानै बुङो, अब्ला जों मा जुक्तियाव बिपिएफनो भट होगोन? जोंनि बड'लेण्ड बिग्रा मोनसे राजनिति हान्जा दंखायो, बे जाबाय इउपिपिएल। गासैबो बर'फ्रा जाहाथे खौसे जानानै इउपिपिएलनो भट होयो। हाग्रामा बायदि सासे बड'लेण्ड नाङा होननाय फुङाव मोनसे हराव मोनसे मिडियायाव मोनसे बुंग्रा मानसि जुदि थायोब्ला जों बर'फ्रा जोबस्रांनो बारा टाइम नांनाय नङा। सोरनोबा जनगोष्ठीनि थाखाय एनअसि होनाय, डिमान्ड खालामबाय थानाय, बड'लेण्ड नाङा होननाय निउसाव ओंखारनानै मोनसे बुंगोन, बेफोरबायदि जुदि बिटिसिनि चिफ थायोब्ला जों बर'फोरनि थाखाय जोबोर प्रब्लेम, जोबोर खैफोदाव गोलैनो गोनां जोङो जागोन। जाय मानसिया बिटिसिखौ डेभेलप खालामनांगौमोन, आजि 10 बोसोरनिबो बांसिन सालायबाय, बिटिसिया जेबो डेभेलप जायाखै। अकल गावबा गावनि पकेटनि थाखायल'सो चिफ जानानै दङ। बर'नि मोनसेबो समस्या दिनै बिपिएफनि मिनिस्टारफोरा, बिपिएफनि एमएलएफोरा आसाम एसेम्ब्लियाव फंसेबो बुङा, इडुकेसननि सायाव बुङा, जाथिया माबा मोनसे प्रब्लेम गोलैयोब्ला बेखौ बुङा। दिनै बर'फोरनि बर' मिडियामनि जा समस्या बेफोरखौ गासैबो मिथिजोबखायो। आं आरो बुंनांगौनि गोनांथि गैला। फोरोंगिरि गैला, फरायसा गैला, जोबस्रांनो हमबाय। अब्ला बै बिपिएफनि जा एमएलए मिनिस्टार दिनै मानो फंसेबो बाथ्रा बुङा जातिनि थाखाय? अब्ला बेफोरबायदि मोनसे बिपिएफ राजनिति दलनो जों भट होनाया जुक्ति जागोन ने? प्लिज खेबसे नोंथांमोना इउपिपिएलखौ भट होनानै देरहासार हो, अब्ला नोंथांमोना नुगोन इउपिपिएलआ बेसेबां खामानि मावगोन गावनि हारिनि थाखाय। जाय राजनिति हान्जाया बड'लेण्ड बिया, जाय राजनिति हान्जाया बर'नि मोनसेबो समस्याखौ समाधान खालामनो नाजाया, खालि गावनि पकेटनि थाखायल' एमएलए जानाय, एम जानाय, जिएम जानाय, एमपि जानाय, बेफोरबायदि मानसिफोरनो जों भट होनांगौनि जेबो गोनांथि गैया। गावबा गावनि पकेटआ दिनै गरम जादों। चन्दन ब्रह्मनि बाथ्राखौ सान, चन्दन ब्रह्मआ खैथा डिलार दङ चिराङाव? खाथि दं 4 डिलारानो दङ चन्दन ब्रह्मआ। बेनिखायनो आं गुरै खावलायो नोंथांमोनखौ, चन्दन ब्रह्मआ दिनै सम्पति जाबाय, मोजां बाथ्रा, येस जादों, मोजां बाथ्रा। हाग्रामाया दिनै सम्पति जाबाय।